हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय नै लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे फिथाइ शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना गोबाङानो बिफांखौ नुनानै सिनायखाबाय जानांगौ बेयो जाबाय आनारस बिफां माने आङो एक्सपेक्टेशन खालामाखैमोन आङो सानाखैमोन जे फिथाइ होगोन होननानै बे आनारस बिफाङा बिराद बोसोर जाबाय 2-3 बोसोर बायदियानो जाबाय आरोना ओमफ्राय आं थायनायबो नङासो सानदोंमोन ओमफ्राय दिनै फाइनालि लोगोफोर आं दिनै मर्निंआवनो बेखौ नुबाय आरोना ओमफ्राय आं सानबाय नोंथांमोनाहाय सर्टकाट शेयार खालायनोसै आं आनारस बिफाङाव बिदि थफिनाय थायनायखौबो आङो दिनैसो फार्स्ट टाइम मानो होनोबा बायनानै जायो गोदो उन्दैफोरावबो बिमामोनासो बागानाव थांनानै लायोमोन ओमफ्राय दायो दिनैहाय नुबाय आं जि समायना लखानै लोगोफोर ओमफ्राय सानबाय नोंथांमोननोहाय सर्टकाट देखायनोसै होननानै ओमफ्राय आं मिथिया बे फिथाइ जामारगोन ना जामारा गाइसमोन नोंथांमोनासो मिथिगौ खिन्थु आं बिराद मोजां मोनदों आरोना नुनानै गोसोखौ एकदम आयु आं गायनाया बोरै फिथाइ थफिखो बिदि सानदों आरो आं एक्सपेक्टेशनखौनो लायाखैमोन लोगोफोर आं ओरैनो जास्ट गायनाल' दोनदोंमोन ओमफ्राय बिदि फिथाइ होगोन होननानै सानाखै ओमफ्राय दा आं सानबाय बेखौ मोनजागोन खोमाखौ सानबाय आं ओमफ्राय बेसे गोबाव लाबावगोन खैदिन लाबावगोन नायनोसै र' ओमफ्राय दाथ' बे खैदिनाथ' अखा हादोंमोन नालाय ओमफ्राय हाग्रा जाजोब्बाय जेरैजोंबो हाग्रा जाजोब्बाय ओमफ्राय अखाजोंनो ओमफ्राय फुलफोराबो बायलाजोब्बाय गय बिफां बायलाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नोंथांमोना जसिम नायलांदो ओरैहाय नै फांसे दंबावो बे फांसेयाबा जागोन ना जाया आं मिथिला ओमफ्राय बेजों लोगोसे नै फ्लावार दङ अब्ला नायलांदो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आंहाथ' आनारस फिथाइ मोनजासिगोन बे खयदिन लाबावगोन बेबा गोबाव लाबावगोन दां एक्सट्रा लागोन बियो 2026 लागोन Oh guys, I am very happy today because ज़्यादा इंग्लिश मत बोलो तुम in my garden लंदन से नहीं है तुम pineapple is mana kothai pineapple आप लोगों ने एरोप्लेन देखा क्या pineapple fruits is available आप लोगों ने एयर इंडिया का न्यूज़ देखा क्या obviously सबको देखा हाँ सबने देखा होगा bye bye guys